जोंहा सुद्ध बसुमतारी बिथाङा देरहानाया रोखा आरो कुनु थाखा फैसा रायजोआ जोंनिफ्राय लुबैया बिपिएफनिफ्राय लुबैया आरो गोबां थाखा खरसा खालामनो गोनांबो नङा आरो एसेबां खस्थ' खालामनो गोनां जानाय नङा। रायजोनि अननाय मोजां मोननाय आशीर्बादा बिपिएफजों हाग्रामा महिलारिजों आरो सुद्ध बसुमतारी सार बिथांजों थागोन होननानै जोङो फोथायनाय दं। थेंक इउ। मानगोनां प्रमद बर' बिथाङा आंखौ बा बिक्रम दैमारिखौ सानसे फोथायनो हानाय खामानि राव बाथ्राफोरखौसो आं बुंगासिनो दङ। जाय बाथ्राफोरखौ आङो बुङोब्ला मानगोनां प्रमद बर' बिथांजों सानसे फोथाय जायो नङा होमबा? नंगौ खोथाखौसो आं दिनै बुंगासिनो दङ। गभर्नमेन्टआव मा जागासिनो दङ, दिनै मानगोनां प्रमद बर'नि बिथांनि गभर्नमेन्टआ मा खालामगासिनो दङ, बेफोरखौ सैथो खोथाजोंसो आं दिनै रायजोनो फोरमायगासिनो दं। जाय सैथो खोथाफोरखौ नुनानै मानगोनां प्रमद बर'आ निस्सय सानगोन बिक्रम दैमारि फंबाया थार खोथाखौनो बुंदोंमोन। बिथाङा थार खोथाखौनो रायजोनो फोरमायनानै सैथोखौ रायजोनि गेजेराव लाबोदोंमोन होननानै फोथायथों होननानैसो आं बेबायदि खोथाखौ बुंगासिनो दं। आं नंखाय खोथाखौ बुङाखै, रायजोफोरनि सिगाङाव आं सैथो खोथाखौसो बुंदों। दा नैथियाव आं बुंगोन, मानगोनां इउजि ब्रह्म सार बिथाङा बुंदों सासन बेबस्थाया मोजां नङाब्ला मोनखानाय रायजोआबो गोमालाङो नङा होमबा? बुंदोंना? बिथाङा बुंदों सासन बेबस्थाया मोजां नङाब्ला मोनखानाय रायजोआबो गोमालाङो। मोनखानाय रायजोआव मा थायो? गावनो गाव खुंथाय गोहो बोलो एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमनि पावार गासैखौबो जों दिनै मोननो हादोंमोन। नाथाय मानगोनां इउजि ब्रह्मनि खुगानिफ्राय मोनसे बेसेन गोसा बाख्नायथाव आरो मानिनो गोनां मोनसे खोथा ओंखारदों जे सासन बेबस्थाया मोजां नङाब्ला मोनखानाय रायजोआबो गोमालाङो आरो गोमालांनो बारा गोबाव सम नाङा होनना बिथाङा बुङाखै होनबा? अब्ला नाय, दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआव, बिथांनि रायजो सालायनायाव, बिथांनि पावारनि समावनो दिनै जोंनि थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि जिथु साख्रि होनायनि मोनसे सिस्टेम आरो गोहो 3.5 बोसोर गभर्नमेन्टआ दिनै माबा मोनसे खायदाजों बोलोजों स्टप खालामना दोनबाय, साइलेन्ट पिरियड खालामना दोनबाय, मिथिबाय साख्रि होनायनि खामानिखौ। अब्ला नाय, आं मोनसेल'सो बुंबाय, गोबां बिब्दिनो खामानिफोर दङ जायफोरखौ दिनै बुंनानै बुंस'नो हाया। दा बिनिखायनो जोंनि थांखिया बेनो, मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जों गाज्रि होननानै बुङाखै, नाथाय बिथाङा पावाराव जेसेबांनो दिन थागोन बिथांखौ बैसोर बायदि मानसिया बाहायनो सुजुग मोनबाय थागोन। पावारखौ मोनसेनि उनाव मोनसे लांबाय थानो हानाय लामाखौ मोनगोन। बेनिखायनो प्रमद बर' बिथांनि पावारखौ जोङो फोजोबथ'नानै साइडआव दोनथ'नानै जोङो मोनसे मोजां पावारखौ लाबोफिननो थाखाय मानगोनां हाग्रामा महिलारिनि अनगायै जा जेबो गैया। बिनिखायनो दिनै जों मानगोनां हाग्रामा महिलारिखौ देरहाहोफिननो थाखाय, सरकाराव लाबोफिननो थाखाय जों दिनै रायजोनि गेजेराव बुंनो फैदों। जोङो खोथाजोंल' बुङा, जों उइथ एभिडेन्स एन्ड प्रुफ बेफोरखौ लानानैसो जों रायजोनि गेजेराव बेफोर खोथाखौ बुंगोन। आं आरो गोबां बुंबावनो सानाखै। जोंहा सुद्ध बसुमतारी बिथाङा देरहानाया रोखा आरो कुनु थाखा फैसा रायजोआ जोंनिफ्राय लुबैया बिपिएफनिफ्राय लुबैया आरो गोबां थाखा खरसा खालामनो गोनांबो नङा आरो एसेबां खस्थ' खालामनो गोनां जानाय नङा। रायजोनि अननाय मोजां मोननाय आशीर्बादा बिपिएफजों हाग्रामा महिलारिजों आरो सुद्ध बसुमतारी सार बिथांजों थागोन होननानै जोङो फोथायनाय दं। थेंक इउ।